खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिबाय आदा जेमसा मालाय सिख्लाफोरजों जरा जरा बाइकआव थिखांदों आरो मालाय आदा जेमसा बाइकआव थिखांदों सिख्लाफोरखौ माने बाजैसो जागोनदां बाजैबालाय मोजां जागोन हाबा मोजागोन दे बाजै जाबालाय बाजै आंथ' बारा मोजां मिथिया दे बाजै जानो हागौ बेखायनो आंनो बुंदों आरो बाजै होननानै बिबानो बुंना नङा आं बे फट'खौ नुनानै आं बाजै होनना बुंदों आरो जेनेब्ला दे नंगौ आदा जेम बियो बाजै नामा बाजैबा अननानै नोंथांमोना आंनियाव खोन्थाहरबानो जाबाय बाजैबालाय बाजै होनसै बाजै नङाबा बाजै नङा बेनिखायसो आदा जेमसा माने बाइकआव थिखांदों आरो जेनेबा आङो बाजै होनना बुंदों आरो जेनेबा लुगैनानै बाजै होनना बुंबाय हाबा जानो लुगैबायना बेनिखायसो आङो बाजै होनना बुंदों आरो नैबे फट'खौ दायो सेकेन्डआव जाबाय 2 नाम्बाराव सुनिया गुइनदिं गावनि फेमिलि मोजां मोनलायनाय जोंबो मोजां मोनो बेनिखायसो नोङो गाज्रि गाज्रिनि भिडिअ आपल'ड होनाङा मोजां मोजां ड्रेस गाननानै बेबायदिनि फेमिलिनि माने आपल'ड हो बै खान्दा खान्दा गाननाय नुजानायफोरखौ बेफोरबायदिखौ आपल'ड होनाङा दुखु मोनो उन्दै उन्दै गथ'फोराबो सोलोंगोन आरो गावनि फिसाजोआबो सोलोंबाय दाखालि नाय दाखालिबो नोंनि फिसाजोआबो सोलोंनानैसो बेबायदि खालामनानै मोसाबाय बेनिखायसो बेबायदि खान्दा खान्दा गाननानै मोसानायनि खिथिनाङा जोबोद दुखु मोनो जोंहाबो गथ' दोङो नोंसोरहाल' गैया गथ' जोंहाबो गथ' दोङो नोंहाल' गथ' गैया बेनिखायसो बेफोरबायदि खान्दा खान्दा गाननायखौ बन्द' खालाम दायो 3 नम्बराव ओरैबायदि फाग्लि मा गायनाय जाखो बिलाय गायनो रोङा मा रोङा ओरैबायदि लाथिंथिं गायनो रोङा मा रोङा ओरैबायदि बेबायदि गायो इमान लासिंसिं मा रोजाबनाय जाखो मा मेथाइ जाखो बेलाय होद आं खोनासंआनो लासिंसिं नायलाय भिडिअखौ नायनो हागोन जोबजासे नायना ला नायलाय माया माने कि ओ मरमि आसिन माया माने हल बुकुरे मरम नोंखौ आङो मोजां मोनबा नों रायो हे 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 ला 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 आसिन माया माने कि दे आं दायो भिडिअखौ फोजोबनोसै जाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो बिदिनो गोदान गोदान आपडेट लाबोबाय हागोन बेनिखायसो अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला शेयारबो खालामना हो फेसबुकफोरावबो शेयार खालामना हो आरो वाट्सएपफोरावबो शेयार खालाम